सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय जाहैबाय जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय जानो हागौ बे भिडिअआ नोंथांमोनखौ उनाव गोबां स्केम खालामजानायनिफ्राय नोंथांमोनखौ रैखाथि होगोन नोंथांमोननि जि रां थगायजानांगौ दं नोंथांमोना बेनिफ्राय बारग'नो हागोन दिनै जोंनि समाजाव माखासे गोबां फेक ट्रेडिं एप ओंखारगासिनो दङ जायनि गेजेरजों नोंथांमोना रां खामायनो हायो नोंथांमोना जेबो खालामनो नाङा नोंथांमोना बेसेबां रांल' दोनथुम अब्लानो बे राङानो नोंनो रां खामायनानै होबाय थागोन होननानै जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दं जाय बे एपआव नोंथांमोनखौ हाबहोनानै नोंथांमोनखौ थगायनानै जायो स्पेशली दायो जोंनि समाजावहाय YBY एपआ दिनै जों बर'फोरनि गेजेरावहाय गोबां गोसारगासिनो दङ YBY एपनि गेजेरजों गोबां रां खामायनो हायो होननानैहाय माखासे एजेन्टफ्रा दिनै जोंनि बर' सुबुंफोरखौ थगायनानै बे एपआव हाबहोनानै बिथांमोननि रांखौ थगायनानै जागासिनो दङ दिनै बे YBY एपल' नङा बेनि अनगायै माखासे गोबां अनलाइन ट्रेडिं एप दंबावो जायनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना हाबोब्लानो रां खामायनो हागोन बेवहाय नाथाय बेबायदिनि रां खामायनाया बेसे गोबाव थायो बेबायदिनि रां खामायबाय थानाया बेबायदिनि इंकामा नों बेसेबां समसिम मोनबाय थागोन सोर खामायनानै हरबाय थागोन नोंनो बेबायदि फैसा नोंनि रां दोनथुमनायखौ लानानै सोर खामायबाय थागोन नोंनि रां दोनथुमनायनि जि इंकाम बियो नों मोननायजों समान जाबाय थागोन नामा बेबायदि एपआ दिनै दं गाबोननो गैया बे एपआ बारा गोबाव जोरा बे मास मोनसे मोननै सोलिगोन बिनि उनावनो बे एपआ थैनानै थांगोन जुदि बे एपआव सुबुं हाबनाया खम जाबायब्ला मानसि हाबनाया खम जाबायब्लानो बे लासैनो बियो थैलांगोन मानोना बै हाबनायनि रांजोंसो बेबायदि फैसाखौहाय रानसारनानै होबाय थायो लोगोफोर नोंथांमोना बेबायदि एपआव हाबथारनो नाङा जुदि नोंथांमोना हाबोब्ला नोंथांमोननि जि हाबनायनि रां होनाय बेखौनो नोंथांमोना मोनफिनगोन ना मोनफिना साननै सानथाम मोननानै हथात बन्द' जायोब्ला नोंथाङा मा खालामगोन नोंथांनि खामायनाय राङा जि भेलु दं बे रांखौ भेलु होनो सोलों दिनै माखासेया बुंनो हागौ जोंलाय माथो खामायनो हादोंलाय जोंलाय माथो मोनगासिनो दङलाय नाथाय बिथांमोननि मोननायखौ नुनानै नोंथांमोना माब्लाबाबो बिथांमोननि बुंनायाव नोंथांमोना गोजावनो नाङा मानोना बिसोरो सिगांनो हाबनायब्ला बिथांमोना खामायनो हागोन बिनिफ्राय खामायनो हाया नङा खामायनो हागोन मानोना सिगांनो हाबोब्ला बिथांमोना गोबावसिन मोनबाय थागोन जुदि गुबुन हाबदेरबाय थायोब्ला राङा जमा जाबाय थानानै बेखौ बिथांमोना रानसारनानै होनो हाबाय थागोन नाथाय जेब्लानो हाबनाया बन्द' जागोन अब्लानो बे एपआ थैनानै थांगोन आरो नोंथांमोना इंकामखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दानिया फैदो जों रायज्लायनि YBYआ माबायदि खामानि मावो जोङो YBYआ मोनसे ट्रेडिं एप होननानै जोङो मोनथियो YBYआव जेब्ला हाबो अब्ला नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बार इमेल एड्रेस पासवर्ड बेबायदि सेट खालामनो नांगौ बेनि उनाव नोंथांमोना OTP मोननो हागोन OTPखौ होदो आरो बेनि उनावहाय नोंथांमोना रिफार कड होनो नांगोन माने नोंथांमोना सोरनिबा आन्दारावसो नोंथांमोना हाबनो नांगौ बेबायदिनो जुदि नोङो सोरनिबा आन्दाराव हाबबायब्ला नोंनि हाबनायनि जि एमाउन्ट बे एमाउन्टनि 15%खौ बै सासे जायनि आन्दाराव हाबदों बेयो मोनहैगोन नै बेबायदिनो बियो खामानि मावो माने जुदि नों हाबबायब्ला नोंनिफ्राय बियो फैसाखौ मोनखागोन नोंनि फैसाया गुबुनाव 15%आ थांखागोन जुदि नोङो इनभाइट खालामनानै सोरखौबा नोंनि आन्दाराव सोनो हायोब्ला नोङो बिनिफ्राय 15%खौ मोनखागोन सोनायनि मुङावहाय बेबायदिनो गासैबो प्रसेस जाखांजोबनायनि उनावहाय नोंथांमोना सिगनेल चेनेलावहाय सानफ्रोमबो मोनसे प्रडाक्टनि नाम मोनबाय थागोन नोंथांमोना बे प्रडाक्टआवहाय थांनानैहाय ट्रेड खालामहैनांगौ जुदि नोंथांमोना बे हरनाय प्रडाक्टआवहाय थांनानै ट्रेड खालामहैब्लानो लगे नोंथांमोना फैसाखौ मोनखाबाय आरो एसेबां गोरलै दिनै रां खामायनो थाखाय एसेबां गोरलै लामा जोंनि गेजेरावहाय फैदों बेयो गनायजाथावगौ नामा जोङो रां खामायनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ गोनां जायो नाथाय बेयाव वान क्लिक खनसे थुब्लानो नों मोनखाबाय बिथांमोन हरनाय प्रडाक्टनि नामाव नों मार्केटाव जेब्ला थांनानै ट्रेड खालामहैगोन अब्लानो नोङो मोनगोन दिनै ट्रेडिंआ बेबायदि जायो नामा बेबायदिथ' जाया नोंथांमोना जुदि रियेल ट्रेडिं खालामनो गोसोब्ला नोंथांमोना गुबुन एपआव ट्राइ खालामनो हागोन जेर'दा एन्जेल वान ग्र' बेफोरबायदि एपआव नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन जाय जेनुवेन ट्रेडिं दिनै लोगोफोर नोंथांमोना माब्लाबाबो बेफोरबायदि ट्रेडिं एपआव नोंथांमोना गोसो दाहो रां खामायनांगौ सम फैगोन नोंथांमोना नाजाबाय था नोंथांमोना खामायनो हागोन नोंथांमोना बेफोरबायदियाव इनभेस्ट खालामनानै एबा रां गारनानै नोंथांमोना गावखौ असान्थियाव दालां मानोना नोंथांना रां थैयोब्ला नोङो अट'मेटिक गोसोआव असान्थि फैखागोन आरो नोङो सानसे साननै गोबां दिनफोर जानो हागौ नोंथांमोना असान्थियैनो थानो गोनां जागोन दिनै जायफ्रा गोदानै
बे YBY एपआव हाबदोंमोन जानो हागौ बिथांमोना दिनै गोबां दुखुआव दं। मानोना दिनैहाय YBY आव बे सिगनेल चेनेलावहाय जेबो नटिफिकेसन फैयाखै। दिनैनि थाखाय बबे प्रडाक्टआव ट्रेड खालामनांगौ बेनि सोमोन्दै जेबो फैयाखै। जानो हागौ बे एपआ थैबाय। मानो राङा गैलिया बिथांमोननियाव, मानोना रांखौ रानजोब्बाय बिसोरो। जुदि गाबोन समफोर फैयोब्ला नोंथांमोना साननानै ला बिथांमोना गोबां हाबनायखाय राङा जमा जाफिनबाय। सानथामनि उनाव फैयोब्लाबो नोंथांमोना साननानै ला राङा जमायफिनबाय, बेनिखायनो हरदों। जाय जानाया जाखाबाय, लाख लाख जानानै थाबाय। एजेन्टफ्रा जाय सिगां हाबनानै बानायदोंमोन बिथांमोनाथ' गोबां रां मोनजाबाय मानसिफोरनिफ्राय। नाथाय जायफ्रा इयुनाव हाबदों बिथांमोना जिर' जानानै फैबाय। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम, जेन' गुबुनाबो बेबायदि ट्रेडिं एपनिफ्राय गोजानाव थायो।